लंथाइगिरि रुंसारि खमिराम बसुमतारीनि गोथार सारादु खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि बर'बाजार दखरानि सिङाव थानाय कौपाटी खुजुआबिल गामिनि थागिबि खमिराम बसुमतारीनि गोथार सारादुखौ दिनै गावनि न'आवनो खुंनाय जायो। मख'जाथावदि रुंसारि खमिराम बसुमतारीया आसाम सरकारनिफ्राय हादरसा लंथाइगिरि बान्था मोनगिरि महरगिरि। दिनैनि बे सारादु खुंनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै रुंसारिनिसिम बिबार बावो आरो लंथाइगिरि रुंसारि खमिराम बसुमतारीनि जिउ जारिमिन बिसम्बि बिजाबखौ बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगियारिया सारादुनि आरज गाबनाय हाबाफारियाव बोसोनगिरि आलासि महरै बाहागो लायो। 47 नं माजबाद बियाबनि एमएलए सरन बर'आबो रुंसारि खमिराम बसुमतारीनि सारादुनि हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि मेलेमजिबि सानसुमैफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लानानै सारादुनि हाबाफारिखौ मोजाङैनो जाफुंसारहोयो। रुंसारि खमिराम बसुमतारी बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान आरो दिनै बे दुखुनि सानाव उदालगुरि जिल्लानि बर'बाजार दखरा एबसुनि सिङाव थानाय नैबे कौपाटी खुजुआबिल गामियाव जोङो बयबो थुबुर जानानै खौरां लाफैदों आरो बिथांनि जि मुसुखायाव बिबार बावदों। आफा इसोर बोराइ बाथौनि जि सोरगोआव बिथाङा जाहाथे अरायबो आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय आनान गसाइ बिथांनिसिम गोरबोनिफ्राय आरज गाबदों। खमिराम बसुमतारी बिथांखौ मिथियै रावबो गैया। बिथाङा सासे सहज सरल खोब साधारन सुबुंमोन। बिथांनियाव खुनु बेबायदि डिग्री बा डिप्ल'मा गोजौ सोलोंथायाव फरायनो मोननायनि जेबो खाबु गैयामोन बा बिथाङा बेबायदि फरायाखैमोनबो, जिहेथु बे थासारियानो बेबायदि जेबो गैयामोन। थांनाय 11 नभेम्बर 2024 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जायो आरो रुंसारि जाजासिम बिथांनि बैसोआ 86 बोसोरमोन। बिथाङा जिखिनि बर' हारिनि थाखाय जोंनि समाज आरो जोंनि ओनसोलनि थाखाय जिखिनि सोरजिनानै गालांबाय, जिखिनि क्रिएशन, बाथौ मन्दिरावनो जा ब्रह्म मन्दिरावनो जा, जोंनि राजुवा अनुष्ठान प्रतिष्ठान बा जोंनि जि सरकारि अनुष्ठान प्रतिष्ठान जेराव माने कनस्ट्राक्शन बा फाउन्डेसन ले बबेबा गेट आरो जिखिनि माने दानाय लुनायनि खामानि, सासे स्काल्पटर महरै गोख्रों आरो राफोद गोसोनि सासे महर दानगिरिमोन आरो बिथांनि महर दाननायनि गेजेरजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि, बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन जुथुमायाव, मिरुनि जिल्लानि जुथुमायाव जायफोर गेदेमा आलासिफ्रा फैदों नेशनेल लेभेलनि बा गुबुन गुबुन लेभेलनि, बिथांनि जि दंफांजों जि महर दाननाय बे सोरजिथायफोरखौ जोङो होनानै मान बावनो थाखाय जों खाबु मोनदों। 2003 मायथाइयाव जेब्ला बड'लेण्ड दाबिखौ लानानै दिल्लीयाव बर' मेला खुंनाय जादोंमोन उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि इनिसियेटिभआव, बे समाव गोदान दिल्लीयाव बिथाङा गासै बिथांनि क्रिएशन बे मुवा बेसादफोरखौ लांनानै डिसप्ले खालामनाय जादों। दा बेखायनो दिनैनि समाव खमिराम बसुमतारी बिथाङा सासे साधारन सुबुं जानानैबो हारिनि थाखाय जिखिनि मावनानै गालांबाय बियो जोंनि थाखाय गेदेर मोनसे अबदान, बिथांनि जि कन्ट्रिबिउसन। आरो बेखायनो साफा साफा सुबुङानो गिदिर गिदिर खामानि मावनो हायो। बिथाङा सोलोंथाइ, गोजौ सोलोंथाइ मोननायबो जानो हायो बा गोजौ सोलोंथाइ मोनाखैबो जानो हायो, खिन्थु गावनि प्रतिभा, गावनि जिनियासनि गेजेरजों जिखिनि खामानिखौ बिथाङा मावबाय बि दिनै अमर जानानै थाबाय। जों मिथिगौ सुबुङा बयबो जोनोम जायो, थैयो, सोरबा गोलाव आयु लानानै थांनानै थायो, सोरबा हरखाबै रुंसारि जायो, किन्तु
जोङो थांना थानाय समाव जिफोर खामानिफोरखौ मावो बेयो जोंनि समाज आरो हारिनि थाखाय अरायबो गेदेर मोनसे अबदान जानानै थायो। दा बेखायनो कमिराम बसुमतारीनि दिनै सारादुनि सानाव दिनै गासैबो आफादफोर गौथुमफोर हान्जाफोरा दोलै नोगोरै दिनै खबर लाफैदों, बिबार बावफैदों, मान होफैदों आरो बेनो हारिनि खौसेथिनि, हारि थांना थानायनि गोथां हारिनि नेरसोन होननानै आं बुंनो सानो। बे दुखुथियानि बे समाव आङो न'खरनि सोद्रोमाफोरजों दुखुआव बाहागो लाफाबाय आरो बिथांनि सोरगोआरि आत्मानि अराय आलो गोजोननि थाखाय आङो फिन खेबसेबाव इसोरखौ आर'ज गाबबाय। गोजोन्थों। गिबि गिबियावनो आङो दिनैनि नैबे दुखुनि समाव न'खरजों लोगोसे दुखु फोरमायथिबाय। बर' बाजार ओनसोलनि सिङाव थानाय कपाटिनि खुजुवाबिल गामियाव लन्थाइगिरि कमिराम बसुमतारी बिथाङा सासे आर्ट फाइन एन्ड आर्ट्स बेवहाय खोब गोख्रोंमोन। बिथाङा नेचारेलि मानसिफोरनि महर दाननो हानाय, मानसिफोरनि महर बोनो हानाय बेबायदि सासे बेक्तिमोन। गोबां साहित्य सभानि, दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां एगजिबिसनफोराव बिथाङा दिन्थिनानै गोबां माने सार्टिफिकेट मोनबोनो हादोंमोन। बिथाङा रुंसारि जानाया जोंनि थाखाय गोबां खहा जादों आरो बे खहा जों सुफुंगनो हानाय नङा। जोंनि ओनसोलनि बर' बाजार रौता ओनसोलनि, कपाटि ओनसोलनि बिथाङा सासे गोख्रों, सासे सहज सरल बेक्तिमोन आरो बिथाङा जोंनि जाथिनिनो सासे सम्पद हिसाबै जोङो मोननो हादोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानायाव जों खोब दुखु मोननाय फोरमायदों। आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आं आर'ज गाबदों बिथांनि रुंसारि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो। बिथांनि बैसोआ 87 जाबाय होननानै जों मिन्थिनो मोन्दों। खोब बेमारजों गोग्लैनानै बिथाङा रुंसारि जालांबाय। थेवबो जोङो इसोरनिसिम आर'ज गाबो जाहाथे बिथांनि रुंसारि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। आं बेखौनो बुंगोन, आं बेखौनो आसा खालामगोन जोंनि बर' समाजाव, जोंनि हारियाव बेबायदि सासे राफोद आरो बेबायदि सासे सुबुं सम्पद, सुबुं धोन जों सृष्टि खालामनाया गोबां सम नांगोन आरो बेखायनो दिनै बेबायदि सासे बेक्तिखौ जोङो खोमाना लानांनाया जोंनि थाखाय खहा। दा बेखायनो आङो दिनै आं नैबे रौता ओनसोल बा रौतानि सासे रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ जानानै दुखुनि समाव दुखु खबर लानो फैदों। आं बेखायनो दिनै गोबां नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आरो नैबे गामिनि न'खरनि बयजोंबो दुखु फोरमायफादों। बिराद प्रतिभा गोनां सासे बेक्ति आरो बिथाङा जि खामानिफोरखौ मावदों बे मावनाय खामानिफ्रा माखासे हारिफोरनि माने हारिमुफोरा बेरखाङो। लोगोसे बिथांनि जि मावनाय बियो मात्र जोंनि बर' हारिनिल' नङा, गुबुन गुबुन हारिफोरनिबो बिथाङा मन्दिरफोर लुदों। दा गोथां बिदिन्थि हिसाबै दलगावनि नैबे शिब मन्दिर, जोंनि दख'रा बाथौ गौथुम थामहिनबा बर' बाजारावहा बिथाङा ओरैबायदि समायना मोनसे खेराइसालि लुबाय। दा बिनि अनगायैबो बिथाङा जेरावखि माने गिदिर गिदिर बर'नि माने जुथुमाफोर जाया मानो बिथांनि प्रतिभाखौ देखायनो थाखाय बिथाङा गोबां दंफांनि माखासे मुसुखाफोरखौ दाननानै ओरैबायदि माखासे बुस्थुफोरखौ बेरखांहोनो हायोमोन। दा बे हायोमोनखायनो दा बिथाङा जोंनि नोजोरावहा माने ओरैबायदि गुन गोनां सासे बेक्तिमोन आरो बिथाङा बुंनो थाङोब्ला फर्मेल इडुकेसनजों बिथाङा बेबायदि सोलोंथाइखौ बिथाङा लायाखै, खिन्थु गावनि प्रतिभानि गेजेरजों बिथाङा बेखौ बानायनो हादों। दा बिथाङा मावलांनाय होलांनाय खामानिफोरखौ जोङो सिगाङावनो एसे फोसावनो हानांगौमोन आरो हायाखिसै। दा बेनि थाखाय जों सानदों माने गभर्नमेन्टआ बिथांनि जि मावलांनाय खामानि बे खामानिफोरनि थाखाय बिथांनो माने भास्कर्य पेन्सन होनांगौमोन, नाथाय गभर्नमेन्टनिफ्राय बेखिनिखौ मोननो हायाखिसै बिथाङा। बेयो बिराद जोंनि थाखाय दुखु नांथावना बाथ्रा जाबाय। दाबो जों लुबैदों
गभर्नमेन्ट तरफनिफ्राय बिथांखौ माबा मोनसे बिमुं होनानै फोसावोब्ला थामहिनबा बिथांमोननि गामिनि सेरजोंनो नैबे थांनाय जितु हाइवे बे हाइवेखौ जुदि बिथांनि मुङाव जुदि फोसावोब्ला बियो जोंनि ओनसोलनि बेबायदि बिराद प्रतिभा गोनां सासे व्यक्तिखौ मान होनाय जागोन जों बेखौ सानो आरो बिथांखौ मान होनानैनो दिनै जों बेखिनि हाबाफारिखौ मावनाय जादों आरो आसा खालामदों जेसेबां हायो बिथांनि मुंखौ जोङो माने गोसारहोनो बेरखांहोनो नाजागोन आरो आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोन बायदि मिडिया बेखौ फोसावनानै बिथांनि मुंफोरखौ गोजोन खालामगोन मिथिहोजागोन आं बेखौ आसा खालामनानै